हेलो लोगोफोर बरायबाय Bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। BTC फरेस्ट गार्ड नोंथांमोननि एग्जाम जोबजोब्बाय दा बेयाव नोंथांमोननि काटअफआ बेसेबां थांथावगौ बिनि सायाव जों दाखालि मोनसे पलिं खालामदोंमोन एबा भट हरनाय हाबाफारि लादोंमोन। सोर बेसेबां मोनदों बेखौहाय गोबां भट खालामबाय गासै भेकेन्सिया 420 दङ। बिनि नोंथांमोननि रिजाल्टआ माब्ला मोनगोन बेखौबो कभार खालामगोन आरो फिजिकल टेस्टआ कम्बाइन जागोन ना नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन बिनि सायावबो कभार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेनो जाबाय Bodojobinfo यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो सरकारि साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन। सो दायो जों फैबाय CSB नि पर्टेलाव देन ग्रेड 4 रिजाल्ट 193 पोस्टआ नोंथांमोननिया 27 जानुवारिनि सिगां मोननाय चान्सआव दङ। मानोना नोंथांमोना 27 आव BTC नोंथांमोननि हमना ला BTC आवहाय BTR एकर्ड दङना दा बिनि सिगां बिथांमोना रिजाल्टखौ होनो हागौ। सो बेखायनो जायफ्रानोखि मोजां एक्सेलेन्ट थांदोंमोन सो नोंथांमोना चान्सआव दङ। बेनिफ्राय दायो जोंहा फैबाय फरेस्टार नोंथांमोननि बेनि जाबाय फिजिकल टेस्टआ। तो बे फिजिकल टेस्टआबो नोंथांमोननिया जानुवारि लास्ट उइक नङाबा फेब्रुवारियाव जानाय चान्सआव दङ। दा बेयाव थांनोनो टोटेल मार्क्सनि 100 एग्जाम लिरदोंमोन बेनो जाबाय 100। दा बेयाव जोंहा फिजिकल टेस्टआव थांनो बेसेबां काट अफ थांथावगौ बेखौ जों गोबां गोनो गोथो जायोना। दा बेखायनो जोङो पल खालामदोंमोन जाय नोंथांमोना नैबे पलावहाय भट हरदोंमोन। दा बिनि रिजाल्टआ माबायदि फैखो जों दायो नायनोसै। दा बे जाबाय रिजाल्ट। दा बेयाव बबे जिल्लानिफ्राय भटखौ हरदों मेक्सिमाम जों बेखौ नायोबा फार्स्टआव क'क्राझारा बांसिन हरदों 100नि गेजेराव 32% हरदों। देन बेनिफ्राय नेक्स्टखौ जों नायोबा 27 दङ बेनो जाबाय जोंहा बाक्सायाव दङ 27आ भट हरदों पार्सेन्टआ आरो 100नि गेजेराव। देन बेनिफ्राय 15 होनोबा चिराङाव हरदों आरो लोगोसे जोंहा 10 होनोबा जोंहा तामुलपुराव हरदों आरो लोगोसे उदालगुरि 13 हरदों अके पार्सेन्ट हरदों आरो बे 100%नि गेजेराव माने बिनिफ्राय बांसिन भिउवार्सफ्रा भटखौ हरदों आरो। सो दानिया जोंहा बेसेबां मोनखो नाथाय काट अफखौ जों जास्ट मोनसे एनालाइसिस खालामदों जे बे जाबाय नट अफिसियेलि नङा अफिसियेलियाव उनाव फैगोन बाट जों एसेब्लाबो आइडिया मोननो हायो आरो मानोना एग्जामखौथ' मेक्सिमाम हादों होनो आरो खायसे हाया होनो। दा बेयाव ओरैबायदि एग्जामा इजि मोनो नाथाय मोनसे बाथ्रा जेब्लायबो फिजिकल टेस्ट गोनाङाव नोंथांमोननि काट अफआ बारा थाङा बेखौ मिन्थिखायो मानोना बे फाइनाल नङा नालाय फिजिकल टेस्टआव थांबावगोन आरो बे फिजिकल टेस्टआव पास जानांगोन नोंथांमोना क्वालिफाइड जानांगोन आरो बेयाव पास जाबाथाय आरो बाइबा टेस्ट दङ बे बाइबा टेस्टआवबो नाम्बार दङ बेजों दाजाबनानैसो लास्टआव मोनसे लिस्ट ओंखारगोन जेराव काट अफआ गोजौ थांगोन आरो लास्ट प्रसेसआव। जानो हागौ नोंथाङा फिजिकल टेस्टआव नोंथांमोना हमना ला मोजां नाम्बार जानो हागौ नोंथाङा एग्जामाव मोजां नाम्बार मोनदों नाथाय बे बाइबायाव मोनाबो जानो हागौ एबा जानो हागौ नोंथांमोना एग्जामाव मोजां हायासै नाथाय बाइबायाव एक्सेलेन्टबो थांनो हागौ अब्ला नोंथांमोनाबो चान्सआ दङ जायफ्रानोखि एग्जामाव खम मोनदों आरो। स' बेखायनो नोंथांमोना बै समनि खाफालखौसो नायनांसिगोन। दानिया बेसेबां मोनदों होनोबा जों बेयाव नायनोसै ने। दा बेनो जाबाय सबसे जोङो 100नि गेजेराव जों 100%नि गेजेराव जों नायोबा दा 25% मोनदोंलै बेनो जाबाय 60निफ्राय 64नि गेजेराव 25%आ माने स्कर खालामदों। देन बेनिफ्राय जों फैबाय नेक्स्टआव 19%खौ नायोबा 70+ बेवहाय 19% मोननाय दङ आरो। थिग बेबादिनो जोङो लाबाय दानिया बेनो जाबाय जोंहा 14%। स' 14%आव दङ नाम्बार मोननाया माने 75+ नाम्बार मोननाया 14% दङ आरो अके। थिग बेबादिनो जों नेक्स्टआव नायगोन 13%खौ सोर मोनदों 13% होनोबा 65निफ्राय 69नि गेजेराव 13% दङ। एन्ड 80+खौ नायोबा 11%ल' मोनदों 80+खौ अके। स' बेनिफ्राय 85+ नायोबा नैबे 8%आ मोनदों आरो। दा अभारअल नोंथांमोना बेनिफ्राय नायोबा स' 90आथ' गोबां खम मोनखादों 90आव गैयानो नै। देन बेनिफ्राय जों लानो हायो नैबे 25%खौ जों लानो हायो बेनिफ्राय जोङो 19%खौ जों लानो हायो आरो। दा बेखिनियाव एभारेज काट अफआव दङ अब्ला जों मोनदों 25%आव जों मोनदों हमना ला 60निफ्राय 64आ बांसिन मोननाय दङ दानि भटिंखौ नायोबा। एन्ड बेनिफ्राय जों मोनदों 19%आ 70+। जास्ट आंनि एनालाइसिस नाथाय मोनसे बाथ्रा बे अफिसियेल नङा बेवहाय नोंथांमोननि STआ गोबां पस्ट दं नालाय STआनो बांसिन पस्ट दङ BTCनि साख्रियाव अब्ला नोंथांमोना नैबे फिजिकल टेस्टआव जायनोखि 75नि खाथियाव मोनदों एबा बारा मोनदों आं सानो नोंथांमोना फिजिकल टेस्टआव थांनो हागौ आरो बाट नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। दा जायखिजाया मोजां नाम्बार मोननायबो दङ 90 मोननायबो दङ बेनिफ्राय 80+ मोननायबो दङ जायखिजाया नाथाय एभारेज काट अफखौसो माने लानाय जायो आरो। दा बेनो नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय एनालाइज खालामबानो जाबाय। दा टटेल भटआ हरदों 3000 हरनाय जादों अके 3000 हरनाय जादों बाट एग्जाम होनाया गेब्लाबो 10,000 बारा होदों खायसे भटखौ हराखै। स' अब्लाबो नोंथांमोना जायनोखि इन्ट्रेस्टेड दङ बिथांमोना भट हरबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था जायनोखि मोजां नाम्बार मोनदों बेखिनियाव दंफ्रा। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।